खालामनो हानायनि बा बिनि जेंना जेंसिखौ सोमावसारनायनि बाथ्रा एप्स माबानिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय माबायदि बिफाव जोंहा इटसानिफ्राय इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्ये जोङो थुनलाइ आफादाबो इटसायाव दङ इतिमध्ये जोङो ग्रिन सिगनेल होबाय जे एसटिखौ जोङो जानो होआ इटसाया CC2 जिनेखि नाजानाय बे नाजानायाव फुल सापर्ट दं आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेतु इटसानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जुदि मोनद' हारिखौ जुदि एसटि होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनस्नि जागोन बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा जोंथ' दायो 50 बोसोरनि बारा जाबाय जों बिनि खहाखौ बारा मोननाय नङा नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय जोंनि फैबाय थानाय माने आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथियो बेखायनो जों मानो बिसोरनि थाखाय खहा खालामना गालांनो जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया जों बिनि थाखाय सिन्था खालामनांगोन जों बिनि थाखाय साननांगोन जोंनिया हारिया देरसिन जोंनि थाखाय जिनेखि एसटि खथा होनो नागिरदों बेखौ जों बोरैहाय होबथानांगौ आरो भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा नाथाय जोंनि जेनेखि थाखानाय सुजुग सुबिदा बियो खहा जानो नाङा बे स्पष्ट खोथा जों बाहाय कमप्रमाइस खालामा बेयाव रायजो राजाफ्रा गुबुन थानायनि आसायाव दङ बेनि जोङो आसा खालामदों आरो बे बेलायाव जोङो ट्राइबेल समाजजों रायज्लायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों क्लास जों खालामबाय थादों जोङो जिल्ला थुनलाइ आफादखौ इतिमध्ये जों डिरेक्सन होबाय जे बिथांमोना गावबा गाव सुबिदा लानानै थांनांगौ बेवहाय आरो बेवहाय गोग्गोम जि मोनसे रेलि बेखौ साक्सेस जाहोनांगौ बेखौ जों मिजिंथिदों